खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 23 जुन रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि आखायाव रांखावरि गैयिनि थाखायनो गोबां जारलायाव गोग्लैनो हागौ गोबां खस्थ' सहायनांगोन वृष राशि माबा मोनसे जाहोननि थाखाय सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ असान्तिजोंनो साना बारलांगोन मिथुन राशि न'खराव बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन रंजा खुसियै थानो हागोन कर्कट राशि गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन गोजौ फारसे जौगागोन सिंह राशि सानै हयै हाबा मावनाया गाहाम सोरनिबा थाखायनो जेंनायाव गोग्लैनो हागौ कन्या राशि मावनो लानाय खामानिया जाफुङैयाव जिंगासिनांनो हागौ गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन तुला राशि गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ गोसोखौ दैज' हमना थानाया गाहाम जागोन वृश्चिक राशि सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन धनु राशि मावनो लानाय थांखियाव गावखौनो गोख्रों फसंना लाखिनो हागोन गोसोखौ थुलुंगानाय मोनगोन मकर राशि मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन कुम्भ राशि धोन दौलत आरजिना लानो हागोन मुलाम्फा गोनां सान जागोन मीन राशि गावनि गोरोन्थियावनो गिदिर साजा मोनगोन बयनिबो गाज्रि नोजोराव गोग्लैगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गैस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन